खालामनाय सासे सासेनि बायदि जायो बेयो मोनसे लाइमोन गांखंनि गोदान आदब भटारफोरखौ आकर्षण खालामनायनि मा बुङो नोंथाङा जेब्ला बे बाथ्राखौ नोंथांमोना खोनानो मोन्दोंमोन जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथांमोननि माखासे सामसागिरिफोरा बुंदोंमोन जे UPPLआ माने गैला माने जोब्बाय होननानै बिथाङा बुंदोंमोन नाथाय बे जोब्बाय सोदोबखौ जों खोनानानै जोंनि मिरु लाइमोन गांखंआ जों सानखांनानै जोंहा जे प्रेसिडेन्टनि मोनसे नेतृत्वआव जोङो दिनै सासा सासिनि जि प्रग्राम मोनसे लादों आरो बे प्रभाबखौ नुनानै दिनै BPFनि माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै थोर थोर गिनायखौ जों नुनो मोन्दों मानोना जोङो मिथिगौ जे UPPLआ एबार नैबे सासा सासिनि प्रग्रामनि गेजेरजों जोंनि BTC ओनसोलाव BTR ओनसोलाव जे 15टा समस्ति दङ बे समस्तिनि गेजेराव जे जोङो सिंगल मेजरिटि लानानै जोङो 10टानिफ्राय 12टा जोङो MLA देरहाहोनो हागोन बे नैबे सासा सासिनि गेजेरजों मोनसे प्रमान जादों मानोना दिनै नोंथांमोना नुनो मोन्दों जे जोंनि गेजेराव जोंखौ गोबां दिनै जोंनि मुस्लिम कमिउनिटिनि मानसिफ्रा जोंखौ एक्सेप्ट खालायदों बिथांमोना बजबदों बरायदों आरो बेनो मोनसे प्रमान मानोना मोनसे समाव जोंखौ मुस्लिम कमिउनिटिनि मानसिफ्रा UPPL होनना बुङोब्ला बिथांमोना जानगाराव थायोमोन गोजानाव थायोमोन आरो बिथांमोना जोंनि बाथ्राफोरखौ खोनासङामोन बिथांमोननि दिनै बे मा होनदों मोनसे जि फोरबो जागासिनो दं बे फोरबोआव बिथांमोना जेब्लायबो मोनसे सैथो बाथ्राफोरखौ माने खोनासङो दा ओंखायनो जोंबो जे दिनै BPFआ थांनाय समाव थगायनानै बिथांमोनखौ भट लानानै मुस्लिमा 80% भट होनानै गासै 28टा मेन्डेट मोननानै दिनै बिथांमोना सरकार दादोंमोन आरो बे सरकार दानायाव बिथांमोना बुंदोंमोन जे UPPLआ BJPजों थादोंमोन ओंखायनो BJP आरो UPPLखौ BTCनिफ्राय होखारनांगौ होननानै बिथांमोना मोनसे स्ल'गान होदोंमोन नाथाय बिथांमोना स्ल'गान होखांनायनि उनाव जेब्ला 28टा मेन्डेट मोनखांनायनि उनाव जों नुबाय अखानायै बिथांमोना BJPखौ लानानै मोनसे सरकार दानायखौ जों नुनो मोन्दों बेयो मोनसे लाजिथावथाव मानोना BPFआ 28टा मेन्डेट मोननानै गुबुनखौ हेफाजाब लानांगौनि मा प्रयजन दङमोन बेहायथ' प्रयजननि खोथायानो गैयामोन बिथांमोना मोनसे समाव जोङो 12 थाखायनो जोङो दिनै BJPखौ लानो गोनां जादोंमोन थेवब्लाबो जोंनि समाव जों 12टा जोङो केन्डिडेट दङब्लाबो जोंनि दिनाव जोङो बे मा होनदों BJPनि जोङो EMखौ जोङो जोंनि प्रमद बर'नि नेतृत्वआव जोङो दानदों काउन्सिलनिफ्राय दानदों नोंथांमोनाथ' नुनो मोन्दों जों सासे नङा सानै जों दानदों मानोना बे समाव जोंनि मिलिजुलि सरकारावबो जों 12टा मेन्डेट लानानैबाबो जोङो जोंनि थामोन्थाखौ लानानै जोङो बिथांमोननि जिखिनि बुंनाय रावफोरखौ जों खोनासंनो हायैनि UPPLआ जोंखौ गाज्रिमोन मोजां मोनखौ लानानै जों बिथांमोनखौ सानै जोङो EMखौ जों दाननाय जादों आरो नोंथांमोना बे खोथाखौ नुनो मोन्दों दा ओंखायनो नैबे सासा सासिनि गेजेरजों जों जे मा होनदों बयनिबो बिथांमोननि कमिउनिटिनि मा होनदों सासा सासिनिबो जों अननायखौ जों मोन्दों आरो दिनै बेखौ लानानै बिथांमोननि सानैसो नेताफोरा बुंबाय थादों जे दिनै बे सासा सासियालाय मा खालायगोन मा खहा गोलैगोन जोंथ' दिसपुरावसो थांगोन दिसपुराव थाङा बिथांमोना बुंदों MPखौबो नाङा होननानै बिथांमोना दिसपुरखौबो नाङा होनना बुंदों दा ओंखायनो फैगोन समाव जोङो जेरैखि जाया नैबे 9 तारिखनि एप्रिलाव जि जोंनि आसाम एसेम्ब्लियाव जि माने जानो थांगासिनो इलेक्सन बे इलेक्सनाव जोङो 15टा समस्तियाव जोङो 10टानिफ्राय 12टा UPPLआ सिंगल लार्जेस्ट लानानै देरहागोन आरो जोङो किं मेकार जागोन BTCआव आरो बे 12टा देरहाखांनायनि उनावनो BPF सरकारा मास मोनथाम मोनब्रैनि उनाव बायगोन आं नोंथांमोननि गेजेराव दिनै फोरमान मोनसे आरो स्पष्ट भाबै खोथा आरो बेखौ लानानै ओंखायनो रायजो राजाफोरखौ आं खावलायनो लुबैदों जे नोंथांमोना BPFआव थानाय माने थगायसुला BPF माने नोंथांमोना मिथिगौ बिथांमोना गोबां माने गाज्रि बाथ्रा बुंनानै थगायनो हायो BPF माने नोंथांमोना बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा लागाम गैया बाथ्रा बुंनो हाया मानसिखौ रेसपेक्ट गैया सनमान होआ गाज्रि बाथ्रा बुङो बेखौ नोंथांमोना नुनो मोन्दों आरो आं BPFखौ दिनै मोनसे नाम होनो नागिरदों आं ओंखायनो दाख्लैबो होनदोंमोन मोनसे मिडियानि गेजेरजों हाग्रामा महिलारिया थगायनायनि MA पास मानोना बिथाङा गोबां थगायनो हायो मिथिबायना बे बाथ्राखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदोंमोन आरो आं दिनै मोनसे आरो नोंथांमोननि सिगाङाव बाथ्रा बुंनो नागिरदों BPFनि फुल मिनिङा जाहैबाय B माने मा जाहैबाय बाखिराम मिथिबायना Bनि ओंथिया जाहैबाय बाखिराम P माने पिपल्स आरो F माने फ्रन्ट माने थगायनायनि मा होनदों पिपल्स फ्रन्ट होननानै बिथांमोनखौ जोङो दिनै मानो होननानै बुंदोंब्ला थांनाय 17 बोसोराव 3000 कोटिनि बारा रिं गारबोदों आरो बिथांमोना नैबे दानि 6-7 मास इलेक्सन जिथु माने सरकार सालायदों बे सरकारावबो बिथांमोना 2-3000 कोटि थाखा मा होनदों बिना बिथांमोना माबा मा होनदों एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल गैया गारा कुनु सरकारनि माबा गैया गारा अर्डार गैया गारा बिथांमोना राइटिंफोरावनो बिथांमोननि जेमफोरा राइटिंफोराव लिरै लाइमोनफोरखौ गब्राय बाखि सोरबा हा बन्द होनानै सोरबा मोसौ फाननानै दिनै खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दों बेनिखायनो जों बिथांमोननि नामखौ होदों बाखिराम पिपल्स फ्रन्ट होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायदों फैगौ 4 मेआवहाय रिजाल्टआ ओंखारगोन काउन्टिं जागोन बे काउन्टिंआवहाय रंजानो थाखाय लाइमोन गांखंनिफ्राय बिजाथि बहरनाय नोंथांमोना सोरखौ होगोन माने जोंथ' नोंथांमोननि अदालगुरियाव फैदों अदालगुरियाव जोङो जोंनाव गासै 3 समस्ति दङ अदालगुरियाव नङा होमबा मोनब्रै माबाखौ फैदों बेहेरगावखौ लानानै मोनब्रै
बे मोनब्रैयाव जोङो मोनथामा मोननो थांगासिनो दङ मोनथाम जोंना नै दिपेन बर' दा फैदों दिपेन बर' दा फैनाय लोगो लोगो उदालगुरियाव मोनसे दौ जाबाय मानोना बयबो मोनसे परिबर्तन मोनसे गोदान मोखांखौ नागिरदों मानोना रिहन दैमारिया हाजार मिनिस्टार जाखांबाय रिहन दैमारिया दानिबो डिपुटि चिफ जादों नाथाय बिथाङा मा होनो हादों जोंनि मानगोनां डिपुटि चिफ जाना थांबाय जोंनि बारग' जोंनि गबिन्द बसुमतारी गोबां खामानि मावदों आरो आं बुंनाय बाथ्रा नङा नोंथांमोना पिनारडि डिपार्टमेन्टआव जेब्ला नायगोन नोंथांमोननि उदालगुरि ब्लकआव खौथि मा होनदों खामानि हरनाय दङ दिनै बियो प्रसारसो जायाखै मानोना बिथाङा घरे गामिनो गोबां खामानि मावदों पिनारडि डिपार्टमेन्टआव नाथाय बेखौ दिनै बे पिपनि मानसिफ्रा आन्दो खालायनानै दोनदों नाथाय दिनै रिहन दैमारिया डिपुटि चिफ जानानै मानो मोनसेल' डिपार्टमेन्ट मोनदों लासिंसिंनो मानोना दिनै बिथांमोननि EMGFफ्रा मोनथाम मोनब्रै डिपार्टमेन्टखौ मोनदों सासे डिपुटि चिफ जानानै मानो मोनसेल' बिथाङा डिपार्टमेन्ट मोनखो बेहायनो बिथांखौ जों बुजियो जे दिनै हाग्रामा महिलारिया जास्ट रिहन दैमारिखौ नामावल' बिथाङा डिपुटि चिफ दोनदों जों खोनानो मोनदों बिथाङा साननैसोनि उनाव खाम्बा बर गयारिनिसो डिपुटि चिफखौ होनो थांगासिनो दङ